खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 एप्रिल 2020 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। फालांगियाव मोजां। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा फरायनो गोसो दुंखांगोन। मावनो लानाय खामानिखौ हाखु दाखु खालामाब्ला मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै दोनथ'नायानो गाहाम। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय सोरबाया थगायनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। फालांगियाव मोजां। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुनखौ मान होयोब्ला बेनि 2 गुन मान मोनफिनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। सिगाङाव देहाया मोजां नङामोनब्लाबो दिनै देहाखौ मोजां मोनगोन। मकर राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। फालांगियाव मोजां। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजाङै बारग'लांगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। न'खराव बिदा फंबायजों एना एनि जानो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोब्ला गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननो दिनै रां हावलाद दाहरथ'। फालांगियाव मोजां। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा रमान्टिक जागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम।
धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनखौ हेफाजाब होनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जेबो आंखाल जानाय नङा। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। देहाया अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायजों मोजां अनलायनाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। सोरबा लोगोआ मेगन साखोमानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सिगांनि थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांनानै समखौ खहा खालामनानै लाफ्लांगोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां। सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफोरा दिनै मोजां फिथाइ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।